रांनि गोनांथि आरो लन लानो होननानै सानदों बिथांमोननि थाखाय स्पेसियल नैबे भिडिअआ बेथ' बिराद दुखु गोनांथाव जेन'बा दिनै नोंथांमोननो मोनसे मोजां आपडेटबो होगोन आरो मोनसे गाज्रि आपडेटबो होगोन दे हाग्रा बिफाननि आन्दाराव थानाय एनजिअ फरेस्ट डिपार्टमेन्टनि आन्दाराव मावनाय एनजिअ बिथांमोननि भिडिअ ओंखारदों भिडिअ क्लिप बे भिडिअखौ जोबनायाव खिन्थिनो नाजागोन स' जियानो जाया मानो बेजों लोगोसे जाय समाव जोङो अरनबारिखौ जोंनो नांगौ जिब जुनार थानो थाखाय लोगोसे जों थांना थानो थाखाय अरनबारिखौ जोंनो नांगौ आरो बेबायदि समाव दिनै अरनबारिखौ जुदि हाग्रा बंग्राखौ दानस्रांना जुदि फोजोबस्राङोब्ला जोंनि उन जोलैया माबायदि थागोन जों माबायदि थांना थागोन अखा बांखाया दिनैनि समाव मिथिखागौ गासैबो खम जालांदों जायनि जाहोनाव दिनै हाग्रा बंग्रा गैया बेनि गुबै जाहोना आरो जिब जुनारा दिनै थानो जायगा मोनैनि थाखाय हाजो हालानिफ्राय ओंखारबोनानै जोंनि हायेनाव गोबां आलाय सिलाय खालामदों मैदेरफोराबो नोंथांमोना नुनो मोनखादों गोबाङानो जिउ गोमानांदों दिनैनि समाव बेफोरबायदि थासारिजों रायजो राजानिफ्राय मिथिनाय बायदिब्ला हाग्रा ओनसोलनिफ्राय दंफां दाननानै बिथांमोना लाबोनाय खोथाखौ बेरखांफैदों स' जियानो जाया मानो भिडिअखौ जोबनायाव खिन्थिनो नाजागोन बेनि अनगायैबो मोनसे मोजां आपडेटआ जादों जे नोंथांमोना जायफोरा रांनि गोनांथि आरो लन लानो होननानै सानदों बिथांमोननि थाखाय स्पेसियल नैबे भिडिअआ मानोना नोंथांमोना गुगोल पे जुदि सलायोब्ला गुगोल पेनि गेजेरजों नोंथांमोना गावनो नांनाय रांखौ लानो हागोन मानो 10,000निफ्राय 8 लाखसिम गुगोल पेआ रां लनाव होगासिनो दङ आरो नोंथांमोना लानो हागोन बेनिखायनो जुदि नोंथांमोना गुगोल पेआव थांना नायनो हागोन बेनि थाखाय नोंथांमोननि गुगोल पेआ जुदि आपडेट गैयाबा आपडेट खालामना लानो हागोन आरो बेनि उनाव नोंथांमोना गुगोल पेखौ बेबायदि अन खालामबानो जाबाय अन खालामनायनि उनाव नोंथांमोना एसे स्क्रल खालामबानो जाबाय सिथिं थांबानो जाबाय आरो थांनायनि उनाव नोंथांमोना लन अपसनखौ नुनो मोनदों आरो बे लन अपसनाव नोंथांमोना क्लिक खालामना होबानो जाबाय क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोननि इमेल आरो फन नाम्बारा बेबायदि नुजागोन आरो नोंथांमोना बेखौ नोंथांनि मबाइल आरो इमेला बे कारेक्ट नंगौना नङा नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नायनायनि उनाव सिङाव अपसनखौ नुदों बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय होनायनि उनाव नोंथांमोननि जायगानि एड्रेस पिन क'डखौ होबानो जाबाय आरो पिन क'डखौ होनायनि उनाव नोंथांमोना बै पिन क'डनि दारा नोंथांमोना मिथिगोन नोंथांमोननि जायगायाव बे लनखौ एप्रुभेल खालामदों ना खालामाखै मानोना आसामनि गोबां जायगायावनो बे लना दिनैसिमहालागै गुगोल पेनि लना एप्रुभेल जायाखै आरो थाबनो जागोन होननानै आं आसा खालामदों आरो बे लना गोबां जायगायावनो एप्रुभेलबो जादों आरो खायसे जायगायाव एप्रुभेल जायाखै आरो नोंथांमोना पिन क'डखौ मारिना होबा नोंथांमोना मिथिना मोनगोन जे बे लनखौ नोंथांमोना मोननायनि मिजिं दङना गैया आरो मिजिं दङब्ला नोंथांमोना बे लनखौ गोरलैयैनो लानो हागोन 10,000निफ्राय 8 लाखसिम नोंथांमोना लन मोनगोन आरो 6 दाननिफ्राय 4 बोसोर बेनि गेजेराव नोंथांमोना बे लनखौ मारिनांगोन नोंथांमोना 15% बेनि इन्टारेस्टखौ होनांगोन स' जाय जायाखै इन्टारेस्टिं लन लानो दिनैनि समाव जाय जाया लन नागिरदों बिथांमोना बे लनखौ लानो हागोन दा हाग्रा ओनसोला जोंनिया जोबस्रांलांनो हमबाय बेफोरबायदि जानायनि जाहोनाव जियानो जाया मानो आसा खालामो बैफोरखौ जोंनि गेदेर गोलावफोरा मोजां खालामगोन होननानै काजलगाव साब डिभिजनाव आरो आंनि गोजौआव दंबावो सारमोन बिथांमोनाबो दा बाइट होगोन सरकारा बिथांमोनखौहाय जिथुनाखि हाग्राखौहाय संरैखा खालामनो थाखायसो बिथांमोनखौ दानानै दोननाय जादोंमोन खिन्थु बिथांमोनानो बेबायदि खामानि मावदों बिनि सायाव मा बुंगोन नोंथाङा बेथ' बिराद दुखु गोनांथाव स' जियानो जाया मानो गुगोल पेआव मोनसे खोथा बुंनो थाबावबाय जे नोंथांमोना जुदि बिजनेस खालामनो सानदोंब्लाबो लनखौ मोनगोन आरो नोंथांमोना जुदि नोंथांमोना माबा मोनसे जब मावोब्ला नोंथांमोना जब मावनाय सुबुङा रांखौ बांद्राय मोननायनि मिजिं दङ नोंथांमोना थांनानै भिजिट खालामनो हागोन लोगोसे स' जियानो जाया मानो भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जै बर' हारिनि जायनो लन नांगौ बिथांमोना क्लिक खालामबानो जाबाय थांनानै आरो लनखौ लाबानो जाबाय थेंक इउ